हेलो लोगोफोर आंनि अफ्रिदिमारि चेनेलाव आरो नोंथांमोनखौबो फिन खनसे बरायनानै लाफिनबाय तो आं दिनैहाय बिथां ख्राव-ख्रावनिनो बिसि बिथांजोंबो लोगोसे फंनैसो खोथा मोनथिना लानो लुबैदों तो नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ एसे होना लायोबा मोजां जागोन आफादाव मा सनाव हाबा मा बेटसआव हाबा खोन्थाना लायोबा एसे मोजां जागोन खुलुमबाय बयखौबो अफ्रिदिमारि चेनेलनिसिम आङो 2022 आवनो थांदोंमोन आरो 22 नङा 20 बेस्ट बे न' थांदेरनाय आफादावहाथ' नों बेटसा 20 आव 2002 आवहाय आङो फार्स्टनिफ्राय स्टार्टिं 2003 आव आं ट्रेनिं लादों 20 बेटसआव ओमफ्राय बे ट्रेनिं लानायनि सिगां आङो हमजादोंबो आरो आफादनि खामानि थारमाने आफादाव ट्रेनिं लानो होननानैहायनो थांखानाय समावनो 2002 आवनो हमजानानै जेल 6 मास जानानै गफिननानैहाय आरो फैफिननानै 2003 आवहाय थांफिननानै 20 बेटसआवहाय आङो ट्रेनिं लाफिनबाय पूरा कंप्लीट ट्रेनिं लाफिननाय जादों गुलि थुलि अरनाय समायखिरा लानाय जादों आफादनि फरमेशन नियम मथे नियम बायदि बेबायदि ओमफ्राय बिदिनो गोबां मावनांगौखिनिखौ मावबोबाय 20 बेटसआव लाखांनानै ट्रेनिं जोबनानैहाय ओमफ्राय भुटान एटेकआवबो दङ जोङो भुटान एटेकखौबो लोगो मोनदों भुटान एटेकखौ लोगो मोनखांनानै जोबजासे जोङो खाथिदों समान समान भुटान एटेकनि बारै आं फंनैसो खोथा सिगां रायलायग्रोनोसै दा आइजो माहारि हिसाबै नोंथाङाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन नोंथाङाबो भुटान एटेकआव माबायदिहाय दुखु खस्थ' लाबोनांनाय बिनि बारै फंनैसो खोथाखौ बुंनो हागोन दुखु खस्थ'खौथ' जोङो बुहुद गोबां सारमोनजोंनो जोङो थानानै एखनबा समाव रसा नांनाय एखनबा जोङो पुलिसफोरजों मोगा मोगि जानांनाय जोङो बेबायदि थानानै बारग'बोनानै जोङो समखौहाय खाथायबोदों आरो बारग'बोनानै जोङो दासिमावबो गोथाङै दङ गोथाङै थानानैहाय जोङो दा सक्तिखौबो मोनबोबाय सक्तिखौबो मोननानै जोंनि माखासे दा वमेन्सफोरनि मोननांगौ बेलायावहाय दासिमबो मोननाय जायाखै आरो 4 लाखखौ जाखिनि जोङो मोननांगौ इन्डिया गभर्नमेन्टआ जिहेतु 4 लाख डिक्लेयार खालामनाय बेखौ मोनाखै आरो मोनथ'नाय जायाखै दा उनहालागै मोनोना मोना जों बेखौ नेबाय थासिगोनानो दा बेखौ मोननायनि राहाखौ नोंसोर सोरजोंबा लिडारफोरजों सावरायदोंना सावरायाखै सावरायबाय जोङो लिडारफोरजों गबिन्द सारजोंबो सावरायबाय फेरेंगा सारजोंबो सावरायबाय ओमफ्राय शिब सारजोंबो खनसे सावरायखांबाय आरो जोंनि डाटाफोरखौ गथायखांनाय जाबाय बिथांमोना माबायदि रेसपन्स होदों गबिन्द बसुमतारिया जिहेतु सासे आफादनिनो सासे बै समावहाय जेनेरेल सेक्रेटारिमोन ओमफ्राय बिनि उनावसो सावरायग्रामोन बिनि उनावसो प्रमद बर'आ दा चिफ जादों दा गबिन्द बसुमतारिजों ओरैनो माबायदि रेसपन्स मोनदों गबिन्द बसुमतारिनिफ्राय गबिन्द साराथ' बुंबाय थादों आरो जागोन सिन्था खालामनाङा लासैनो गासैबो प्रसेसआव दङ मोनजोबगोन गासैखौबो गालाङा बेबायदि आरो दा जों बेखौनो बे खोथाखौनो सारनि खोथाखौनो लानानै जोङो नेगासिनो दिनैसिमबो मोनथ'वाखै ओमफ्राय जिहेतु इन्डिया गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बा इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय स्टाइपेन्ड जिहेतु 6,000 करि होयो बेफोरखौ मोनदों ना मोनाखै बेखौ जों मोनाखै सिगाङावहाय जोङो बे चेक होबाय थानाय समावहाय आंनिया खनसे मोनदों आरो ओमफ्राय लोगोफोराबो खनसे सोरबा खननै बेबायदि जादों खोमा बिदि आरो मोननाय दङ ओमफ्राय नैबे एकाउन्ट खुलिनानै एकाउन्टाव सोनायनिफ्रायसो जोंनिया गेप जानानै थालांदों आरो बेबायदि गैया दा लेडिस आर्मिफोरनिफ्राय साबेसेसो मोनखो ओरैनोथ' जोंनि मस्ट सिनियरफ्रा सानैसोल' मोननानै दङ आरो बेनिफ्राय बाद बाखियानो गैथ'आ रावबो मोनथायाखै आच्छा ओमफ्राय आरो जिहेतु नोंबो सानसे समाव नोंखौबो आं मालाबा लोगो मोनफेरनाय गोसोआव दं बांलादेशआवहाय लोगो मोनदों नोङो माबायदिहाय दुखु खस्थ' लानांदोंमोन बांलादेश बर्डार बारनायावहाय बेयावथ' आरो दा खामान हरनाय जेरोखोम जोंनि सारमोना नों उमुगाव थांनांगौ उमुगाव फैनांगौ बेफोरबायदि खामानिखौ होनानै थिनहरबाय थांबाय मोजाङै मोजां सफैफिनबाय लोगो मोनहैबाय नोंथांमोनखौबो मिनि खुसि थालायलायबाय बेबायदि दा जेनेब्ला नों आफादनि खामानि बा बर' रायजो राजानि खामानि मावनो मोननानै सासे नों आइजो हिसाबै बर' रायजो राजानि खामानि मावनो मोननानै बेसेबां रंजानाय दं आंहा बिराद रंजानाय दङ
जाथिनि थाखाय मावनो मोननानै जाथिनि थाखाय थै मोदोम जिउखौ बावसोमनानै दा उदां जाबोबाय उदां जानायनि बेलायाव जाहाथे जोंनि बे जाथिया मोजां रोखोमैहाय उदां जालांनानै मिनि खुसि बयबो आइ आफा रायजो राजाफोरा गोजोनै थानो मोनो बेखौ लुबैयो आरो जोबथारनायाव मोनसेल' कुइसन जोंनि दा फैयै बेसेबांबा दुखु दाहा खस्थ'नि गेजेरजों मालाबा जाबाय मालाबा मोनजायाखै उखैहाबनानै थाबाय मालाबा बिनि गेजेरजों जोबथारनायावहाय मोनसे कुइसनल' नोंथाङा बे पिस एकर्ड बे सान्थि गोजोनावहाय नोंथाङा बेसेबां गोजोननाय दं? गोजोननायाथ' दङमोन ओमफ्राय दा मा खालामलाङो गिदिर गोलावफ्रा बिसोरनि सायावसो सोनारबाय। आरो दा बिनि सायावबो दा गोजोन सागानगिरि हिसाबै गिबि आफादगिरि दैदेनगिरि बिथां रन्जन दैमारि बिथांनि गनायनि सायाव नोंथाङा माबायदि आपिल खालामनो लुबैयो दिनैनि बे गभर्नमेन्टखौ? दिनैनि गभर्नमेन्टखौबो आङो खावलायनो सानो साराबो सासे हारि अनफावरि हारिखौ सोरजिबोनाय आफादखौ सोरजिबोनाय बेखौबो आङो गाज्रि साना गाज्रि बुङा बेबो गनांगौ जाथिनि थाखाय नांनायावहाय मोनथाय दङ बेबो सासे सिगनेटारि बेबो सासे नोङो आफादनिनो बिफा बेखौबो नायनांगोन सारमोना जानाखि दा गभर्नमेन्टआव दङ सारमोना बिसोरबो नाजानांगोन सारखौ बख'नायनि लाहार फाहारखौ खालामनांगोन बेनोल' आरो आंनि। बिदिनो नायदो लोगोफोर बिथां सारा आफादनिनो जिहेथु सानसे समाव बर' हारिनि थाखाय गोबां नांदोंमोन नांसि नांनानै बिथाङा दिनै 4 लाखखौ 4 लाख अनसुंथाइ इन्डिया गभर्नमेन्टआ होदोंमोन दा बेखौबो मोनाखै बेसेबां दुखुनांथाव बिथांमोननि न'खराव दिनै गथ' सासे दङ 2 दङ फिसाज्ला गोजा दिनै बिथांमोननो फोरोंनाय मानाय फारसेनिफ्राय गोबां खस्थ'नि गेजेरजों फोरोङो थेवबो बर' हारिनि फारसे बिथां सानसे समावहाय ओरैबायदि रायजोनि थाखाय बर' हारिनि थाखाय आफादा जा खामानि होदों जा अर्डार होदों जा थिनदों दिनै बिथाङा मावदों इन्टारनेसनेल बर्डार बिथाङाबो बारदोंमोन सानसे समाव जों लोगो मोनदों बे जों ग्रुपआ 6 जन दङमोन एडसन्थाव दङमोन रुंसारि राबन रुंसारि बिथां माहारि आरो गुबुन दङमोन आरो सासे दंबावोमोन मोन्थोर होनाय बिथाङाबो जों ग्रुपआवनो थाफायोमोन आरो कयेकजन दंबावोमोन अनजिमा होननाय आरो बेजों लोगोसे जों दा बि ग्रुपआनो मालाबा बिथांमोनखौ जों बारहोनाय गोसोआवबो दङ आरो जोंनि ग्रुपआवनो थाफानानै इन्टारनेसनेल बर्डारखौ जों बारफायोमोन आफादनि लाइजाम लांलाय लाबोलाय बायदिसिना गोबां खामानि होनोब्ला बेफोरबायदिया मोनथावनांगौना मोनथावनाङा होनबा दिनै सोरबा सासेया दिनै न'आव थाबाय सोरबा सासेया दिनै गुबुन आफादनि खामानि मावो बर' रायजो राजानि खामानि मावो बेफोरबायदि 4 लाखखौ मोननाया माबायदि माबायदि बुंजाथावथाव जानो गोनां होनबा दिनै बेफोरबायदिया दिनै 4 लाखखौ जुदि मोनाब्ला सोरबायदिया मोननांगौ जाखो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि।